যত মিডিয়া না হামবাই হামবাই সব ঢুকে অবশ্যই মেয়ে জাস্ট 9টার সময়ও 9টা সাড়ে 9টার সময়ও মো बिनि पञ्चायत अफिस थांपुरु बिनि मेम्बार्स 3 जन no मेम्बार लां थांगो इनके एग्रीकल्चर नि कुवाई गाड़ी बाई कुबुनि गाड़ी बाई तुबुई रिफेगा हिनै बनो टेलीफोन खाइगाय बो थांगा थांखे बो आनो टेलीफोन खायरका सर आनवा एकदम पूरा आनी गो माला मुलु सुबाई सासुई ते आनी ब्लाउज सिसिका रिगनेर सतनका आटी खलाइयै आनो बुखा इनके आवन परेखाय चेरे रक ओ जे बिन लगी तंनाय रक जतो खारथामैगा क्रिका बरनिखे अन्तत 20-25 जनर मतो बरक दङ इनके आपति दे अंगान हिनि बो सियाता चेयरमैन लास्ट हकाय आबो घटना अंगमान परे इनके जतो आवा हिंखा एलाकान बरक जतो न थांका नायनेन बागै एवं बनो सहयोगिता खायना बागै इनके लास्ट तो इको ताबो बोल सामानि उनको सातलां जे सामान्य घटना जे आनाव टेलीफोन खायर का बार जे सार जों तो ताबुक ताम खायनाय बरक तो जोंनो बुयाखै पाइखा एमन कुनो पुलिसनि एसो तंफानो पुलिस जोंनो कुनो हेल्प खाया एनि साहरका आं असिनो टेलीफोन खायका असिनो साका एनि आं बस पुलिस तामनि साहर जेखेबानो आं सामालि मालिया आन पुलिस बायनि कम गारि फुलै तंखा नि साव बता आनो अकबो साका रिफुलै तंलायका बुलायमानि माना खायबो मानासे माने लिया दाराव बुसुक सेकलायका अब सायमालिया किन्तु चिनि बर रकखाय बौनि थानि कुनो किछु करै बुलायनोबो थायाबा बर याक बुकता थांका मोटरसाइकेल थांका तानजाक तंगैका थांगै एमन बौनि थानिके आगिनो बर टियार निनि दा उंथुन सुरि उंथुन अब जतन रत तिजाक अब बर रेडी उंजाक के अलरेडी थानि जे बर पुलिस नि कबो माने लिया जों ताबो एफआईआर अलरेडी तिनि आं साका पुलिस असिनो जे एफआईआर खायका जों एफआईआर कपि तिन थानि दङ नों रिसिभ खायनार माने अ एफआईआर मते नों जुदि 48 घन्टा बिसिङाव ए आसामी दुइजन दातुइ रिफिरिफोर निन बसखां दङ नोंनि जे बसखां नुक दङ सब तानिया अबनो 48 घन्टा बिसिङ जुदि नों हेरेसिङ याखाय जों विकल्प একটা पार्टी तरफ जों विकल्प लाना एवं दरकार खालामनाय जों 2 दिन थानि पुटाप खायनाय 3 थानि